Ani bumungke joybikram jamatia TRS TIPRA RAM SENA ni Presiden जों दिनै media मारि हमनि कारण के म जों जेफाफोर नुवावा सगै बुदर लायगो ताबगले स्लाइजाक सिनाय ताबगले जों सातक जाक मानि स्लाइजाक सिनाय ताबगले चिनि बरक बुथार जाक मानि कमक सिनाय ग्रेटर त्रिपुरालेण्ड माहा हि जों बुदर लायगो आफानो गबै कक मताहाय मुंसा स्लाइजाक गया 5 बोसोर बै सरकार जागो बनि फरायनके उ हाय हाय इनके जों आकाइला हा आं ताबो बुसागो जोंसिनि हाबु बागारानि एगेन्स्ट को या आफानो जे ब त्रिपुरा मथानि इंथों टीपीएफ नि इंथों त्रिपुरालेण्ड इंथों बीजेपी नि इंथों कांग्रेस नि इंथों सीपीएम नि इंथों जे सिनि बरक लीडर्स दंनाय रक 95% कराप इनके जों ताबो जे सिनि त्रिपुरा सातंनाय रक न मुंसासो कायसे कक सागानि कसारगानि बां जों फाइमानि ते कायसे मानि फुनुक जांनाय बनिनो दंगो इनके रक बुजिनायलायदि काहाके त्रिपुरालेण्ड माहा ग्रेटर त्रिपुरालेण्ड माहा हि जों तेबो थकक जाखनाय ताबो बै गोबां फाइजाक खना लाइजाक जतनो नुक लाइजाक साके जतनो नुक जाक फाइ दंगो बै हाइं दंगो इनके जत पकबाय खाना जे ताक बुवा गारानो कायसे कक सोंमो जे चिनि बर रनबो प्रदीप किशोर खेकन हि सोंजाक लाहा चिनि बरक पक जाक लाहा सिलाय गुलि तकथार जाक लाहा आनि दादा आनि बसंबो आरो थांगै लांता खाइजाक लाहा बस्ता कानो जालाय लाहा आफोरनो ताबक जे माने कतमा इंपाय मानि परायबो जत तानि सुप तानि थाइसेबा कक सालायलिया अमन तेके कायसे कक उसक जतनो निरक बैसा सा हानि बाङै सामखाय दंहा के बसकांगो फाइगै फ्रन्ट फाइगै कक साफायदि सीए नि बां कक साफायदि एनआरसी नि बां कक साफायदि सिनि ताकरो जे एडीसी गो हाइ तंमानि बाङै कक साफायलायदि आं उसुकसिनि म दारा आनि बाय समान दारा समान आन दारा समान सं लांता खाइजाक मानि आनि बाय समान सं रेप खाखाइगै सै तकथारते कखाइजाक मानि जों बनो बुपक माया कम से कम आं पक गया बनो जों बनि तेगै जे आनि दारा बुथार जाक मानि आन दारा लांता खाइजाक मानि आन दारा संगत लां थांगै ओ दिल्लीगत लां थांगै लांता खाइरेगि मानि बनो जों मागमां खाया बनि जे उहानि बां सेक्रिफाइस बनो जों मागमां रहोया तैके जों बनो माना रगायनाय हायंके बुसकां फाइनायगो केबो ओ देशनि बाङै सिंग्रा ग्यां पाइनाय तान हमले जों गोबां मानुको हाताबो पाइसेया थकक जागलाय मानि कदोंमा बसर माहाफो हाइफो हि ते बुसक जों तंग थकलाहा हाइंलायला हाइ जों गोबां मा थकक जागलायलाहा आफानो अनेक हा जों गोस आकाइसिगो निउसखौ नायगोनि आइके बो आइचिनि बर कासे पार्टी हालायतेगै हाया सालायनाय हाइ सालायनाय बनि परे उल्टा कक सालायगोन जों निउस नायगास आकाइसिगो निउस चेनेल खयके नसिनि बर आकाइलेना मथागलासिदि निरकम सिनि बर खाया हंलाय माने उनके अमनायते काइसा जे फुनुक जांनाय आं सामाने गोबां मा बैबरक सागानो आं सीपीएम नि लिंकफो सीपीएम नि रांसाजाकफो उलायनाय दिनि रकम काइसे फुनुक जांनाय केपचार देखायना अमो उनखा जोंनो पाइगेनि नायजाक मानि कागज जों देश मा खाय आं गोबां काइसे मीडिया काइसे ग्रुप को मीडिया हाउस को काइसे साजाक आं आनो आपरो उनके 2 करोड़ ऑफर खाइजाक आपरो आं मीडिया हाउस को साजाक बरनो ऑफ कैमरा के मा साला हा काइसे गाइडलाइन तंमानि बाङै आपरो काइसे मीडिया हाउस को साजाक 2 करोड़ तेला मोरागो थांगै जमतास जाबरा नक्सि बाइके फारि फुनुक दि आके बरनि जे पार्टी म रहनाय जे म आनो रहनाय कागज बरनि बुं मेंशन माखानि ता बरक न इनके बनो तो सिं एगेन्स्ट अंगै बनि परे चिनि गोबां मा जोंनो बरक डालार एफआईआर खाइलहा बहाय खाय आपनो जों जे मुताय नाख्लायमे बेसे मुंसांलिया ले ता बरक तेवासे टेक्स अमाउन्ट बारे रगै जोंनो रह फिगो आपनो जों बिखारा थिगनो जों त्रिपुरा सा आपा जों बिखारि इंया जों बिखारा थिगनो आपा जों बिखारिया गोसोक बाय जों पाइजनाय जादिया ना जों ओलो जों गोसो बहाय के मथाय बरक गोसो जोंनो सि जों मुंसा सिंयाखो जों हाय पार्टी बैनिया काइसे अर्गानाइजेशन बुसा तेतेनो सि बरक गोसो गोबां अमाउन्ट कतमा ऑफर खाइमा गनके जे सिनि लीडर्स कत तंनाय पॉलिटिकल पार्टी से कत तंनाय बरक बाहायके ऑफर खाइना बोसोक रना
bono buseng wang sok thai belai ne engke tak te kaisa mo lukorong kesar mung kaisa sini seng tak siye ni te kok salai mani siye borok tak Tripura go orde borok ni already population ung spai ha tabok seng borok no liklai nyai hai ung nai kok sagai ung sang liak te kaisa engke tama makai ni seng je hanai hala ha apa na je tak titi edisi go ung ya ni kaisa kok tong mani general kaisa ung nai hi tong mani bono seng mana ruk nai jodi si titi edisi area go ha ha ke boni jawab subar sung no ronai jodi si ha ha ke bui anu honai ang communist ang wansa bai chini borono bulai roga naige jodi si ang ani bahana je ani dada soman ani bai soman songne brong ni bhoshot no naigi ang thaisa kok samani ang communist ke ang communist no jodi si ani ama soman an tete soman ni borok ni bobishot borok ni ulo ni bobishot borok satok jaya na te hi borok ni thaisa kok samani jaga ang khorang ti samani ang saya no nirok nuwa sokdi ang kahade haya de ang sia ang papi de khaiga nai tong dormo de khaiga na tong nirok khut singdi tan hamala ang bo nirok khai borok no sadharon borok no जों त्रिपुरासा जों सिनि जीवन एक बारिया हाजार बारफा जों सिनि जीवन जों थैगानि बां जों उहानि बां को सयदो आफोर निरक एमएलए उंथों निरक मिनिस्टार उंथों निरक एमपी उंथों निरक तुमाय तेमा अंगले लांसलाय थों बनि बां जों सिनि जीवनिया सिनि एकता थैफा जों ते रमालिया जों सयलिया बनो उनके ते कासे बुवा गरानोबो प्लिज ननो तो आं राजानि ते बसक मान सम्मान रगो एसे किं आं नोंना सो हाबो हाजागो उ दुनिया ने आं बसक नों प्राउड फील खाय गागेनि जे नों एडिसिगो जे रेलिंग तंफोर कासे पार्टी नि आफोर नों दुखाक जाफोर नि भिडिअ नुगो जों सि खरांथि सा हामले बुवा गरा उनके जों सि मकल मुक्ति कलाय बेले उनके नों बनो वा सगै जाक जे उं तंमानि नों न्यूज को नुखानि नि कासे खबर हमने देखा आप बोल रहे आप लोग जाइए त्रिपुरा मोर्चा के लीडर्स लोग जाइए आप बोलो आप ऐसे मत बोलो आप खुद आके ग्राउंड लेवल में चेक कीजिए क्या हो रहा है क्या नहीं उसके बाद आप एक्शन लीजिए ये हम लोग का रिक्वेस्ट है थैंक यू हम भाई त्रिपुरा राम सेना बुमुं फाउनों माने के आं सिगां राजानि बेलायनि फैन बेलायनि आंबोनो हाजागो तावबो हाजागो आंबोनो हाजायै साया तावबो हाजागो आफा बनि ते थाइसा कक साथों सिए रंनि ते गे तेसा कहा क्लियर के जे मनि पार्टी बुमुं फम माने के त्रिपुरा बकासा सिनि बुवाग्रा मानसगै कैसे त्रिपुरा मो थाहे बनि कैसे पार्टी बुमुं रजा बनि बुमुं तेकेनो आं त्रिपुरा हिं कैसे नारे रहा जायखुनु ते बनि हाजाग मनि बुमुं तेकेनो गता राम सेना के ताबक जे जों बुजबो बुंगाय जेबले रामायण रक अंके बनि तेके जों कैसे वारियर बता हायके फम मानि ताबुम अमनि नाहर मुं अम अर्गानाइजेशन नि नाहर मुं के जों मुं सारो रांनि बाङै फाया मुं सा रेकगनाइज सिंगानि बाङै फाया नोंसा और पाब्लिसिटी ने बाङै फाया सिनि हा जे ताबो कलक तंमानि बनो तिसाजाकथों जों नोंसा और इलेक्शन बा लायगेबो फाया नोंसा बा लायगेबो फाया फोनो जे ताबो लीडर्स लोग थुइ तंबाय मानि बरनो जों सिसारनाय बरक सिसाया आंके जों सिसारनाय खनायना दि लीडर्स लोग जब जे काराब लीडर्स लोग खनायना दि निरक बासाया आंके जों सिसारनाय निरक थुइ तो हांके जों सिसारनाय बासा सिदि इमांनि बासा लायसिदि ये अमन तेकेनो जों अम पार्टी फर्म अर्गानाइजेशन फर्म माने इंगे जों अमन तेकेनो बसकांगबो नाहरनाय जे सिएरनि तेगे ताबोक सिए इंगे ताक त्रिपुरागो सि त्रिपुरा तंग ताक अर एडिसिगो उन्याफानो त्रिपुरागो सि ब्रक फाइपेबेनाय ताबोक अर सि लागो उंनाय हासे इंगे उलो ब्रक अर त्रिपुरा तंग ते त्रिपुरा एडिसिगो त्रिपुरा एडिसि उंनाय बेले सेपारेट स्टेट तंग याखबले इंगे अर जागा ब्रक बांग्लादेश आलका कान्ट्रिनि सि त्रिपुरागो हागे इमिग्रेंट्स को तंगथाय मगनके इलीगल इमिग्रेंट्स को तंगथाय मगनके त्रिपुरानि तंगथाय तानि एडिसिगो हाया खानाय ए बनिबो क्लेरिफिकेशन नांगोसों इंगे जे बनि कबै काहाके सामनाय फायदि दिबे इंगे जे ताकरो बै सानाय गोबां मानो ओ सिएनो अपोज खाय तंबरके निं बियां दालार हाय सानाय खोनादिन रकबो जे समायफोर पाताल कन्या किनि मेम पाताल कन्या इ और जागागो बांग्लादेश गो बेक बांग्लादेश गो बेक होय तंबर बुनसे सिगां आसगो गिबा आंनो बबो जे बुवागरा और जागागो बरमुरा थांगै खाय तंगैफोराबो 2 दिन जोंनो थांगो जे त्रिपुरा लेन 2 दिन तंगै जोंनो फायगो जे समायफोर त्रिपुरा लेन और सिनि दारा सं साकरै रिकरै इंलायफोर तंफोराबो खुदनि जोंनो सिनि यागो रांकरै आफोनो जों जे सुकसाक जोंनो माइरं तुंगु ताक बुनि रख हांके ओमबा हाय सिबले ओमबा सीपीएम नि रांसाजाफोर कांग्रेस रांसाजाफोर के
आं ते जों सलिया मत हायके नियो पाब्लिक ने बुसिदि आं कहा दे हाया दे आं पापी दे नियो खुद मासक दि साइजुं नो तान हमले जों बनि रखायनो साधारण बरफ सुदु जे पॉलिटिशियंस जे अर जागा मायके दुबलो खायके जों थकक तंनाय ब्रेन वाश खायके ब्रन तेके जों थाइसे खरां बरफ किसाथों एबन जों खरां मातिसे मानिसि सिनि मोटिव कायनि तंगो कायसेंगे जे करप्ट नेता बरक नो जों जे कुनु खायगे बरक नो जों हागे सागै बरक बुथियांके जों सिक्रि बसानाय सिक्रि इंयाके जों दम केरय बसानाय जे कुनु खाय जों ब्रन सिसारनाय अमो सिनि त्रिपुरा राम सेनानि सत्य इंके ते कायसा इंके जे चिनि हा जे ताक तिति एडिसि जों अर जाग बरक बायथां हागे दांगा नांनाय हायनाय जे पुरा त्रिपुरा नासनाय के आगे जों बहाय आइडियोलॉजी खौ नुहा जों फुल अमो नासनाय जों खौ बहाय आइडियोलॉजी नुखा बता हाया बहाय खायके जों गोबां मानसिनि बरक बुथिनि बरक चिनि राजा से हा बरक फाइदिनि तंग्रमानिबा बरक जे नामानि नाथों आबा जों जे जे सेंट्रल गवर्नमेंट थों जतंबो जों तिति एडिसि बाग्रमानि बनला जों ते रहलिया अर जागानि एक खासिं फनो जों रहलिया बनो चिनि आइडियोलॉजी जों अर जागानि एक फुटा हासिं फनो जों अर जागा मागामां ते रहलिया ते अर जागा को बयनि बुकुं बारा बुंथों जे कुनु थों और जगह को जे चिनी एसटी या सकते और केनो सुन जगह रोलिया